जोंहा भारत हादरनि 74थि सुबुं खुंथाइ सान आरो बे सानजों लोब्बा लाखिनानै आं बिटिसिनि बुंथिगिरि महरै जोंनि बिटिसियाव रायजो जानाय गासै सुबुं आरो आसामाव रायजो जानाय गासै सुबुं भारतनि गासै सुबुं बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय 74थि जि सुबुं खुंथाइ सान बेनि मोजां हामलायनायखौ जासिहरबाय। दिनै 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि बिटिआर मोनसे सागान जादोंमोन। इदिनखालि मोनसे सुक्ति जादोंमोन आरो बे सुक्तिनिनो 3.1 जि दफा दंमोन बे दफानि जि माने मावफुंनाय बे मावफुंनाया दिनै जागायजेनबाय। दिनैनि जि भारतनि माहारियारि फिरफिला दिखांनाय हाबाफारि बे भारतनि माहारियारि फिरफिला दिखांनाय हाबाफारियाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि जि बिबुंथि बे बिबुंथिनि गेजेरजों बिथाङा फोसावदों ढेकियाजुलि ओरैहाय माजबाटनिफ्राय सानजाजों लानानै ढेकियाजुलि राङापानि ओरैहाय माने बिश्वनाथ चटिया ओरैहाय गहपुर गासै माने जिखिनि एसेम्ब्लि बियाब बे एसेम्ब्लि बियाबनिफ्राय गासै मोन 60 माने गामिफोरनि जि मोनसे फारिलाइ बेखौ दिनै फोसावदों। बेनिनो 43 गामिया रेभिनिउ गामि आरो 17 गामिया माने फरेस्ट गामि आरो बे गासै 60 गामिनि फारिलाइखौ गामिनि मुंनि जि फारिलाइ बेखौ दिनै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै फोसावदों आरो बेनिखायनो आं आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा थामहिनबा आसाम सरकार आरो भारत सरकारखौ आङो मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि आरो आथिखालाव बिटिसिनि बुंथिगिरि हिसाबै आं बिथांमोनखौ साबायखर बावदों। आरोबाव जिखिनि आरो मावनांगौ जोंहा थालांबावदों 3.1 बे 3.1आवनो जोंहा माखासे गामि हाबनांगौ दंबावो। दा बे हिसाबै बेफोरबो थाबैनो बे जाफुंगोन आं बेखौ मावफुंनो थाखाय आं आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो भारत सरकारनि गाहाय मन्त्रि नखर मन्त्रि बिथांमोनखौ आङो नोंथांमोननि जि चेनेल बे चेनेलनि गेजेरजों आं बिथांमोनखौ गुरै खावलायनानै दोनबाय जाहाथे थाबावनाय जिखिनि दफाफोर बिटिआर एकर्डनि बे दफाफोरा जाहाथे थाबैनो मावफुंजायो। बेबायदि बिबुंथिफोरा फैगोन बियो फैया नङा। मानोना गोबां मानसियानो नुदों दे जाय माने बिटिआर जि मोनसे सुक्ति बे बिटिआर सुक्तिखौनो गनायनो हायि माखासे सुबुंखौ जोङो बै सुक्तिनि समनिफ्रायनो जोङो नुबोबाय थादोंमोन आरो बेबायदि सुबुंफोरानो बेनि जि हेंथा बेनि जि मावफुंनो हानाय नङा बेफोर बाथ्राफोरखौ बिथांमोना बुंदोंमोन आरो बुंनानै बिथांमोना जि असमियाव मोनसे बाथ्रा दङ आत्मसन्तुष्टि माने गोजोननाय मोनसे बिथांमोना लाबाय थादोंमोन। नाथाय बे मोनसे सुक्ति भारत सरकार आसाम सरकार आरो बर'फोरनि जि माने सोमावसारारि आफादफोर बे आफादफोरजों जानाय बियो मोनसे सुक्ति आरो बे सुक्तिनि जिखिनि दफाफोर बे दफाफोरा थारैनो बियो मावफुंजागोन आरो दिनै नैबे 2023 मायथाइनि जि 26 माने जानुवारि सुबुं खुंथाइ सान बेनो दिनै फोरमान जाबाय आरो बेयो थारैनो बेयो मावफुंजाबावगोन। आं बेखौनो बे जोंनि क'क्राझारबासि क'क्राझार जिल्लानि थागिबि बा रायजो राजा बिथांमोनखौ आङो नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों माने मोनथिहोनो बा खावलायनो नागिरदों दे जोंहा बे जोंनि थाखाय मोजां रादाब 2023 मायथाइयाव जोंहा क'क्राझार मेडिकेल कलेज आल्टिमेटलि बिनि जि थाखो जागायनाय बे थाखो जागायनाया जागोन आरो बेवहाय गोबां माने बर' रावारि सुबुंफोरानो बेवहाय माने बिनि जि एमप्लयि बे एमप्लयि हिसाबै बेवहाय खामानि मावगोन आरो जि मोनसे बाथ्राफोरखौ नुबाय थादों ससियेल मिडिया इलेक्ट्रनिक मिडिया प्रिन्ट मिडियानि गेजेरजों नुबाय थादों। दा बेवहाय जोंहा बेसेबांबा बोसोर आगोलावनो क'क्राझार सहराव मोनसे रुपनाथ ब्रह्मनि मुङाव मोनसे सिभिल हस्पिटाल दङमोन आरो बे सिभिल हस्पिटालनि जिखिनि बेवहाय खामानि मावनाय बे खामानि मावनायाबो गोजोनथावखा आरो आथिखालाव जि जाथायखौ बा जि थासारिया बेवहाय माने जादों बे आसल मथे बियो गनायजाथावि आरो बियो क'क्राझार मेडिकेल कलेजआ जानायावनो दि रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाला दि बेवहाय माने शिफ्ट जागोन बियो माने जेबो ओंथि गैयै बियो खौरां। खारन जोङो नुनो मोन्दों दे गुबुन गुबुन जायगाफोरावबो बेवहाय मेडिकेल कलेज दङ नाथाय बेवहाय सिभिल हस्पिटालखौबो जोङो नुनो मोन्दों। दा बे हिसाबैनो क'क्राझारावबो मेडिकेल कलेजआ जोंहा जागोन आरो बेवहाय सिभिल हस्पिटाल रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाला जि मोनसे स्टेटास सिभिल हस्पिटालनि जि मोनसे स्टेटास बे स्टेटासा बियो थागोन आरो बेवहाय जोंहा रावबो गिनांगौ गैया। दिनैबो 26 जानुवारि जि सुबुं खुंथाइ सान बेखौ लोब्बा लानानै
आं एसे आगोलावसो बे मेडिकेलाव थांनानै फैदोंमोन आरो सावरायदोंमोन दि बेवहाय बिदि जेबो गिनांगौ खोथा गैया। बेवहाय जिखिनि ट्रिटमेन्ट इभेन टुडे जिखिनि अपारेशन जानाय बे अपारेशन जानाया दिनैबो जाबाय थादों आरो बे हिसाबै बेवहाय बिदि जेबो माने शिफ्ट खालामगोननि जेबो जि मोनसे इसारा बे इसाराखौ नुनाय जायाखै आरो बे शिफ्ट जानायबो नंखाया। जोंहा गाबोन बिटिआर सुक्तिनि सान दा बे हिसाबै दिनै जिहेतु आसाम सरकारा दिनै माने माखासे गामिफोरखौ फोसावबाय। बिनि अनगायैबो जिखिनि माने क'क्राझाराव फैबाय थानाय जिखिनि मोजां रादाब बिटिआरनि थाखाय जिखिनि मोजां रादाब बेफोरखौ लानानै जोङो गमामायैनो गाबोनो थामथि माने बिटिआर सुक्ति थामथि बोसोरारि बिटिआर सुक्ति बेखौ जोङो माने मावफुंनो थांगासिनो दङ। बेखौ गाजा गोमजायैनो जोङो जिल्ला लेभेलाव साब डिभिजन लेभेलाव जोङो बेखौ खुंनो नागिरदों आरो बे नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों आं बिटिआरनि सागानगिरि बिथांमोनखौ लोगोसे सागानगिरि आफाद आरोबाव बिटिआरनि रायजो राजा बिथांमोननिसिम आं जोंनि जि थामथि बोसोर जि बिटिआर सुक्ति बे बिटिआर सुक्तिनि सानजों लोब्बा लानानै गासै रायजो राजाफोरखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिटिसि खुंथायनि जि बुंथिगिरिनिफ्राय आं गासैखौबो आङो मोजां हामलायनाय जासिहरदों आरो हामबाय होनदों।